हेलौ लोगोफोर गिबियावनो खुलुमग्रोलायबाय बयखौबो आं दिनै गोदान भिडिअ लानानै बेरे फुंजानि नोंसोरजों नुजाथिफैलायबाय लोगोफोर आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय लोगोफोर आंनि ओंखाम संग्रा गेबाय गिजियाव नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आरो लोगोफोर अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ दिनैबो दसेब्लाबो सम दिहुनलायनानै नायना होदोलाय आरो लोगोफोर माथो नायथारला मारै जाखो माथो भिउसानो फैथारला बोरै जाखोथाय बिदियाव बोरै इन्टारेस्ट मोनबावनो होमबा भिडिअ बानायनो माथो भिडिअ मोजांखौ नाया खालि फैला फैलि फैखुला फैखुलिखौल' नायो माथो आं सबाइखौ संदों सबाइ नायबाबो नायाबाबो खावब्रेब्रे नुजाथिफैलायबाय आरो आङो लोगोफोर अननानै नायना होदोलाय आरो दसेब्लाबो सम दिहुनलायनानै जायफोर नायग्रा बिसोरखौ होनदों आरो आङो माखासे होख्रेमखांबाय नै ओमफ्राय दंबावो आरो मेंगुलायथारबाय ओइबासिनो एवनानै माबानानै लाखाबाय आङो हुख्रेमनानै फिथर फिथर ओरैबाय नै आंना हुख्रेमनाया दंबावो आरो सेरसेमोन लोगोफोर ओमफ्राय नै बेखौ हुख्रेमखांबाय आरो आङो हुख्रेमनानै जावनानै बयेमाव सोनानै लाखानोसै गोसोबानो जानो आं मैया ना गुरनाय दंमोन लोगोफोर नै खोमसि खोमलाव नुनाय नङा नामा बारा नुवाहाय ना गुरहैदोंमोन आं मैया नै बुंखियाव जाफ्रा सोनानै फिरिहैदों आरो गुसु गुसुआव दा जाब्रायाव एस्रोनानै थायो नालाय नाया आखाइ रुबायलायबायहाय दसे बेरायलाबायबायसो आं ओंखायनो टमेट'जों बेखौनो संबाय माखासे ओमफ्राय दंबावो बोथिनैसो जाजाबावगोन बालाबाथि नास्राय ना गोरि दङ फन हरलायबायहाय नै हौवाया आं हमग्रोनानै लानि लोगोफोर थिखांना दोनबा गुदुङै थायो आरामनो ओंख्रि मोनखांबाय आरो ओंखाम ओंख्रि मोनखांजोबनानैसो बेखौ मावखादों आङो एबासिनो अर दंखायोमोन नालाय बेयाव एवखानानै लानानै हुख्रेमनानै लाखानोसै होननानै मावखादों आरो आङो नैबेहाय नै फिसाला जाखांनानै नै टमेट' ना ओंख्रि लोगोफोर बियो नै ना बालाबाथि लकेल ना आरो आं मैया गुरहैनाय मावखांजोबखाबाय दाना माइरं बासिनोसै आरो आङो माइरं बासिनांगौ दङ दाखालि जुजाय जावगारनाय आं बेखौ सबाइखौ बयेमाव सोना लाग्रोनि दे दाहाय मोनायाव नाजों जानो सोमनानै दोनसै आं रुइनानै थानायनि ओमफ्राय टिफिनाव आराम सोमनानै दोनसै आं दा मोनायाव नाजों जानांगौ नाजों गोथाव बेखौ सोमना दोनसै लोगोफोर नै दा मोनायाव नाजों जानो
आराम सोमनानै दोनखाबा थाब जायो, थाब रुइयो आरो। दानिया आङो अमा आदार हैग्रोना लानोसैलाय लोगोफोर, बेनिफ्राय माइरं जावनोसै आरो आङो। गाबहरबाय थाबाय, अमा आदार हैग्रोना लानि आं। दानिया माइरं जावसै आङो लोगोफोर, खामानिया जोबस्रांजोब्बाय। दाना माइरं जावनायनि लाहार फाहार आरो ओंखाम एसे जानानै ओमफ्राय आङो गय जाबाय आरो, गय फाथै आराम ज्रोम जानानै दाना माइरं बासिनोसै आरो आङो। नै रेडि जाखाबाय, माइरं खाथियाव लाखाजोब्बाय आरो आङो। ओमफ्राय माइरं लेथेर फेथेर जायैनि नै जि बनानै लाखाबाय आरो। दाना मावबाय थानोसै आङो लोगोफोर। बिदिबा आंनि भिडिअआ बेखिनियानोसै सनाफोर। जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ दसेब्लाबो सम दिहुनना नायना होदोलाय। लाइक हो, कमेन्ट खालाम। लाइक कमेन्ट मोनाबा गोसोआ मोजां मोना लोगोफोर। अननानै नायनानै हो, आंनि भिडिअखौ फुल सापर्ट खालामनानै हो। आरो चेनेलाव गोदान अननानै साबसक्राइब खालाम, नायनानै मोजां मोनोब्ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो। बेनोसै आंनि दिनैनि भिडिअआ। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।